เลยนะเพราะว่าHello look what जोंनि बिगाल चेनेल नोंथांखौ बरायाव जाबाय ओमफ्राय जों दिनै थांनो नागिरदों जाबाय तामिलनाडु बे बर्डाराव आट्टेपालियाव जोङो तामिलनाडु आट्टेपालियाव थांनो नागिरदों माने जोङो आलासि जाहैनो नागिरदों ओमफ्राय बिसोरो बार लेंहरदों नालाय ओंखायनो बेयो जाहैबाय जोंनि आयं दाख्लै जोंनाव फैनाय साब्रैबो थांगोन मामि आं ओमफ्राय सनिया बाबा ओमफ्राय जों दा थांगासिनो थ' लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना जोबसिन नायबानो जाबाय नै जोंना बासआ फैबाय लोगोफोर ओमफ्राय जों दा गाखोनो थांनो नागिरबाय नै गाखोबाय सिटबो गैया माबो गैयालै सयथिबो माथो जों दा फाइनालि मेजिक सफैबाय लोगोफोर नै मेजिकआ दानि जों गाखोबाय लोगोफोर आट्टेपालि 360 बेयाव ओमफ्राय डाइरेक्ट जों इसियाव गाखोबाय जों दा गरम नालाय ओंखायनो नै इसियाव आराम सफैबाय लोगोफोर जा गोबाव बासावनो थानांबाय जों तामिलनाडु बर्डार कर्नाटका मोनबाय नै फाइनालि लोगोफोर फाइनालि सफैबाय अखा दोमैदों अ माय गड नै जोंना आयंआव नै हाय नुयो आरोना बिसोर क्वार्टाराव थाजोबो गासिबो नै फेमिलि दंजोबो गासिबो आबैया सोरो नैलाय जोंना नायलो जायलो बर'नि सासेल' जिसिबि ड्राइभार हाग्रामाजों बुरखावजों हाग्रामाजों बुरखावजों आं नाम दोनदों हाग्रामाजों समायखाबाय एन्ट्रि वाव न'आ जा सैथो आथिं सुबाय खर'खौ माथो रुमालाय सोरनि बे जों ओंखाम जागोनसै फार्स्ट सानजों ओंखाम जागोनसै ने मा बुस्थु बे मैथा जोंनि नाथुर लाबोनायनो गोखै मैथा लाबोबाय जों संखायानो हाफेरा ओइ नाफामा जाफेराखै नाफामखौ नै जोंना ओंखाम रानग्राया गोदान जोंनि आइब्र'फोरनो फैदोंनो जोंना आयंमोननाव सोलोंनो फैदोंनो मा नाम आब'ना मा नाम दाउ लकेलजों थास' बेदरजोंनो खाजि माजों जायो नों थाइबें खाजि अमाया अमा बे जाहैबाय बे भाजा अमा भाजा बे आयंमोननिथिंजायनि अमा ने जों लागोनि अमा गावसिनि लागोनो मा लागो गावसिनि लागो थायो ना काबाब लाइन जोब जोंना भाजाया खामखुबेमोन सनियाबो ओमफ्राय आरो माबा नै मा बुस्थुमोनलाय बेदर काबाब नै बियो आरोबाव काबाबाव नै आरोबाव बागुरुम्बा रोंलै बिसोरनि थाखाय जि लाबोदों नै जोंना आयंबो गानहोबाय जाहैबाय आयंनि बिब' नामा बे जाहैबाय आयंनि बिब' बिसोरो आसामनिफ्राय फैदों माला आलासि जानो आयंमोननाव उदालगुरिनिफ्राय फैदों नै मोखांखौ सिनायो खोमा नोंथांमोना सोरबा नै बियो आयं हौवानि
गस्ला नामा गस्ला ए टि-सार्ट खालारखौ होबाय आं भिडिअ'आव जेबो होफेराखै दासो फार्स्ट टाइम होफेरदों ए आब'नोबो आरो गुमै मोनसै आं नङाबा नारि आंनि जिउनि आब' बिसोरो एखेनोथ' जोंना ओंखाम जागासिनो दा स्र' सानैजों हाय मोजां गुमैया अबाय थायो आङो बेंगलराव दं मा खामानि मावो आं नायलानो बेखौ गुमैया मास्टार मावोनो बेंगलराव ओमफ्राय खय बोसोर जाखो आं बेयाव फैना गोबां बोसोर जाबाय गोबां बोसोर माने नामखौनो खोन्था खय बोसोर 14 बोसोर जाबाय 14 बोसोर oh my gosh आलासिफोर थांसिगोन दायंमोन आब'मोन गुमै आजा नानि गासिबो थांजोबसिगोन ओमफ्राय आं दुगैदोंसोमोन ओंखायनो बिसोरखौ खुलुम मोनासै थ' निमाहा होदो नै जोंना सनियानि फेभरेट मैफ्राय हरलायबाय आयंआ नै बेलाय गाज्रि जाजोब्बाय नायनो प्लास्टिकआव सोहाबनानै दोननाय नैबे आयं फिसाखौसो बायनानै लाबोदों आं बे ओमफ्राय आरो मा होनो साइकेलजों गोग्लैनानै बाइकजों गोग्लैनानै ब्लाउसखौनो बायनो मोनाखै जाथासो मोनबोदों बे गाज्रि मोना बे आयं गोदान गाज्रि मोना आरो सिम्पोलसो गथ'फोर आं नोंसोरनो होनोसो बायनो नैबे सिगां बे बिनानावनि आयौ नै बाबानिया सरप्राइज मैगंखौलाय नुवाना ओमफ्राय गिनानै होबाय आं सारनिया मोजां बिजामादै दे नायनो नोंनिखौ बाबा दोलाय दे मा नांगौ बे साइज दं गस्लाया ओमफ्राय नायनो बे गामसा दा एखेबा हाग्रा बाजों बोखावदो एखेसो नायनो गस्लाया एखेबाव जाहैदों नै जोंना आयंजों सानैबो एखे नालाय जावजा गोरानि बियो सानैबो एखे जाबाय खिन्थु बिदा फंबाय लोगो मोनलायलायबाय आरो साउथ इण्डियानाव लोगो मोनबाय बिदि थाया नेट नाङा दख'नाया जोंना सेम एखे टुइन्सखाय ओमफ्राय नै जोंना बेसो लाबोदों आब' गामि बे बावाखै फैनाया ओमफ्राय बेसो लाबोफादों नै दिंखिया थास' आथिं थास' बिसं लाबोदों आयंमोननि थाखाय ओमफ्राय खानायखौ दिन्थिनो हायासै दा बेखौ लाबोनानै दिन्थिबाय आं ओमफ्राय आंनिफ्राय थेंक इउ हरनाय जाबाय आइनिफ्राय दख'ना लाबोनायनि थाखाय जोंना नै बिसोर दख'ना लाबोनाया आसफिया नोंसोरबो थेंक इउ जोंनाव फैनायनि थाखाय एसे गोजाननिफ्राय खस्थ' मोनबाय बे दख'नाया सारप्राइजसो जानाय लोंनाय बिराद खस्थ' मोनबाय जाति फिसासो लाबोनानै मोनगानाय जाबाय दख'नाफोरखौबो निमाहा हो खस्थ' खालामनायनि थाखाय निमाहानो आं फैनानैसो खुसि मोनदों आयंमोननाव आंबो जै तामिलनाडु थालांदोनो गाबोन दङ आरो रायजो राजा नोंथांमोन गासिबो जोंनि बे सानिया आरो सान्दियानि इउटुब चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालाम कमेन्ट हर कमेन्ट सेक्सनाव ओमफ्राय जोंहा लास्टाव आयंमोननि बिउटि पार्लारखौ दिन्थिगोन ओरैनो दिन्थिब्रबगौलाय माने कास्टमार दं नालाय ओंखायनो एसे सायाव दिन्थिनोसै आं नोंथांमोननो नायबानो जाबाय दखाना बिराद सिम्पोल गैया एसेबां समायना नङा जास्ट आंनि सार्भिसनि थाखाय आं बिजनेसखौ मोनो बेनोल'सो बाखि जेबो डेक'रेसन गैया दे होमबालाय जाथोंसै दे बाय आब'खौबो खुलुमदो खुलुमसै आब'खौबो आब'खौ जायथ' मोनांगौलाय सिबावदों बेनानो
नै बेनो फाइनाल सफैबाय जोङो बिउटि पार्लाराव नै सानैजोंल' दिन्थिनाय जागोन दै लोगोफोर ओमफ्राय सिङाव दिन्थिजागोन ना जाया नायनोसै ट्राइ नायगोन आं ओमफ्राय बियो बिउटि पार्लारा गंनै दङ ओमफ्राय सिटियाव ओमफ्राय बाहाय आयंनिनो गावनिनो बिउटि पार्लार बियो बायदि ओमफ्राय रावबो कास्टमार गैयैखाय दिन्थिनाय जाबाय बेबो सासे बर' मोखा दिन्थिथो बे बाय मावो आरोना बाय जा मानसिफोर जायो लोगोफोर बेनो जाहैबाय तामिलनाडुनि मार्केट गिदिर गलाजों फैखांबाय ओमफ्राय जों दा आरोबाव सेटेलाइट मोनफैबावबाय बास गाखोबावनोसै मोनाथारबाय एकदमबारे सयथिबो लोगोफोर नै खयथायाव सफैदों नोंथांमोना नायबानो जाबाय 12ता अ माय गड ओमफ्राय लोगोफोर बेयो मामिनि दख'ना ओमफ्राय नोंथांमोननो मोजां दिन्थिनाय जायासैमोन नालाय ओमफ्रायनो दा दिन्थिनाय जाबाय नायदो नै गोदानै जा साइजखामोन मामिनाबो